खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेट चेनेलाव नोंथांखौ बयखौबो बरायबाय। दिनैनि फार्स्ट निउस आपडेटआनो जाहैबाय प्रेसिडेन्ट रामनाथ क'विंदआ आसामनि बक्सार लाभलिना बरग'हायनो अर्जुन बान्था गथायबाय। आसामनि थाखाय गोग्गाथाव खौरां। आसामनि आइजो बक्सार लाभलिना बरग'हायनो बिथांनि मोजाङै गेलेनानै दिन्थिफुंनो हानायनि थाखाय प्रेसिडेन्ट रामनाथ क'विंदआ अर्जुन बान्था गथायो। गलाघाट जिल्लानि थागिबि 23 बोसोर बैसोनि लाभलिनाया अलिम्पिक गेम्सआव क्वालिफाइ जानाय आसामनि गिबि आइजो गेलेगिरि आरो शिवा थापानि उनाव क्वालिफाइ जानो हानाय नैथि बक्सार जानो हादों। मख'नो गोनांदि थांनाय 2019 मायथाइयाव रुसआव खुंजानाय AIBA वर्ल्ड बक्सिं चेम्पियनशिपआव लाभलिनाया ब्रन्ज मेडेल देरहानो हादोंमोन। नैथियाव दङ UPPL दोलोनि आफादगिरि प्रमद बर'नि बिबुंथि। क'क्राझार जिल्लानि परबतजरा महकुमानि सिङाव थानाय बासबारि गामियाव UPPL दोलोनि बिसायख'थि फोसावदिंनाय मेलाव UPPL दोलोनि आफादगिरि प्रमद बर'आ बिबुंथि होयो। बिथाङा बुङो दि जेलाव थानांबाय दिनै गोरोबथा जानायनि उनाव NDAPनि केडारफोरनि अनसुंथाइ मोननायनि लामाया रोखा जाबाय। थाबैनो बिथांमोना मोनसिगोन। आं बावैसो हम मिनिस्टारजों रायलायहैदों, गभर्नमेन्ट अफिसारफोरजों जों खनले रायलायदों आरो बेवहाय रोखा जाबाय बिथांमोना जे अनसुंथाइ मोननांगौ थाबैनो मोनगोन। केसफोरा लासैनो बोखारजागोन आरो जेलाव थाग्राफोराबो लासैनो ओंखारनो हागोन। बे गासैबो खामानिखौ मावगासिनो दङ। जेलाव थानांबाय दिनै गोरोबथा जानायनि उनाव NDAPनि केडारफोरनि अनसुंथाइ मोननायनि लामाया रोखा जाबाय। थाबैनो बिथांमोना मोनसिगोन। आं बावैसो हम मिनिस्टारजों रायलायहैदों, गभर्नमेन्ट अफिसारफोरजों जोङो खनले रायलायदों आरो बेवहाय रोखा जाबाय बिथांमोना जे अनसुंथाइ मोननांगौ थाबैनो मोनगोन। केसफोरा लासैनो बोखारजागोन आरो जेलाव थाग्राफोराबो लासैनो जेलनिफ्राय ओंखारनो हागोन। बे गासैबो खामानिखौ मावगासिनो दङ। लाइमोनफ्रा डिफेन्सआव साख्रि मोननांगौ, आर्मि पुलिस CRPFआव बेखौबो लानानै गभर्नमेन्टखौ नारसिनगासिनो दङ आरो जायफ्रा बाहेरायाव थानानै सोमावसारनायखौ मदद होदोंमोन बे गासैबो मानसिफ्रा रांखान्थियाव माबा नङा माबा मोजां माबा मोनसे फिथाइ मोनो, बिनि थाखायबो जोङो नारसिनगासिनो दङ। थामथियाव दङ आसामनि सासे इउटुबारखौ पुलिसआ खाबाय। आसामनि मुंदांखा सासे रस्टार इउटुबारखौ दिसपुर पुलिसआ खाबाय। बिकास आमिन इउटुब चेनेलनि बिगोमा बिथां बिकास आमिनआ गावनि 4 लाखनिबो बांसिन साबस्क्राइबार थानाय इउटुब चेनेलाव गोबां सिख्लाफोरखौ गाज्रि रस्ट भिडिअस खालामनायनि सासे सुबुङा बिथांनि सायाव एजाहार होनायलाय दिसपुर पुलिसआ बिथां मुंदांखा इउटुबार रस्टार बिकास आमिनखौ खायो। ब्रैथियाव दङ देग्लायनि HSLC आनजादाव 75 जौखोन्दो मोननानै उथ्रिनो हानाय फरायसा फरायसुलिफोरनो 2000 राङै बान्था होगोन। देग्लायनि HSLC आनजाद होगिरिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। आसाम सरकारा देग्लायनि मेट्रिक आनजादाव 75 जौखोन्दो मोननानै उथ्रिनो हानाय गासै सा 16,944 फरायसा फरायसुलिफोरनो 20,000 राङै बान्था होगोन। बे खौरांखौ आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गुवाहाटीआव खुंनाय खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोसावदों। बिथाङा बुङो दि सिगां अनन्तराम बरा बान्था बिथांखिनि गेजेरजों फरायसा फरायसुलिफोरनो लेपटपखौ होदोंमोन, नाथाय बे बोसोराव बेनि सोलाय फरायसा फरायसुलिफोरनो साफायाव 20,000 राङै बान्था होगोन। बाथियाव दङ बारग' NDAP नाब्ला हानजानि खौरांगिरि मेल। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय टंला मुरमिला गामियाव बारग' NDAP नाब्ला हानजानि गोख्रों सोद्रोमा बि दावहाथिलि, बि बाज्रुम आरो दि सुथाग्रानि दैदेननाय मोनसे हानजाया मोनसे खौरांगिरि मेल खुङो। खौरांगिरि मेलाव बिसोर प्रमद बर'खौ गोख्रों रावजों सोंखारियो। बेनि फान्दायनायाव NDAPनि गायसनगिरि आफादगिरि DR नाब्लाखौ जोबथेसालियाव हरदों होननानै दोखो मोननायजों लोगोसे प्रमद बर'नि नारसिननायावनो BTR बायदि गोरोबथाखौ खालामनांगौ जाहैदों, जाय गोरोबथाखौ NDAPआ माब्लाबाबो खालामनाय नङामोन होननानै फोरमायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।